जोंनि भबिष्यत बुसाबुतनि बागै जोंनि तिप्रा सारनि बागै हनै आं दिनै खाबाय खुबायनि फायखा गामिफोरनि गामिनि गामिखे अरनो पाइथानि सिमुरासि आंनि सिनि मुंखे तिरपा गामिनि बिरेन्द्र जमाति जागे मान मानि रथ ताकबाय गायदा ताकबाय खा कदे काना फद फाल कानो जतन हाजाक बायनां हमजा खानो नों तिप्रा मथानि अब बोले सपुत बोले और सार CEM बसकाओ ना किसा कक्षना आगे BJP खाई तमने कोनो साजाल यांगोय ना और जॉइन फाइखा ते और ते चिनि लगे तनाय रबो गोबां मान तंबाय खौ फायानि साथारै तंगो के ते BJP खाई तनाय रबो साजायाखे तिप्रा मथा फायनि बावनो चेष्टा खालायथं आसोनो गामि दिनै जाजागमोन एखे चारिदिके वासंनायखे आंखे जोंनि CPM हन्दि BJP हन्दि जोंनि बुकुंबारा तिप्रा सानि बाङै मुंसानो हामखराय लामा जोंनि फिउचारनि बागै किसाफानफोराव सामंनाय गाहानाय हानि बागै जों ताबो के जों नुर थां हाजे पत्र पत्रिकाराव नायखांखे जोंनि भबिष्यतनि बागै तिप्रा सारनि बागै तिप्रा मथानो गारै ते अन्य पार्टीनि बागै कुनोफोरनो गाहा नुग्लिया हनै आं दिनै तिप्रा मथानो लास्ट दिनै गाहां सिनाय दिनै थिनां बावनो हनै आं दिनै फायमोन नों CPM बबाग्रानि तिप्रा मथानो बबाग्रानि नायकल नाय माने बनि बबाग्रानि रीति नीति सिनि बागै जे सामु तामनो हाजागै दिनै आं आगे CPM तमनि ताव बबाग्रानि भबिष्यत न वासावै सिनि बुसानि भबिष्यत न वासावै अमनो सिनि पाइथाक लामा हि हासावनि लामा हि वासावै आं दिनै तिप्रा मथाव आं दिनै हाजागै जयनिं रफाय नों आगे CPM तमने आगे आं CPM BJP आव ग्रेख BJP आव आं बुदया सार सिनि सार बबाग्रा सिनि CEM सार टिटेदि सिनि सार CEM सार बेलाय का हामबाय माराव तानि हमले जों रिनाय ता कांबा मालायला हा के ताक लायला हा जों के रिसाराव ताक लायला हा रिनाय बता लायला हा कां बरं रक सुङै जों कालायला हा ये सिनि वासाराव कमालाय तंलाय मानि ताबो के जतन नागुरं न रिवा साराव ताबो तंग हा सत रिनाय रक तागै हाके जों तागलाय कालाय तंलाय सिन बबाग्रा न सिन CEM सार टिटेदि सिनि हाके बागमानि बागै बेलाय पाइप्ले आं हामबाय माराव सार बेलाय क्या हामबाय पहिलाव दिनै गताल खेचिनि न खुङाव फायनाय जत फेमिलि न बेलाय क्या हामबाय याफोर दिनै जों सिकनते पानानि बिसिंति जयनिं प्रोग्राम खालायखा और जागाव चिनि गोबांमा लिडार फायसक फायजाक चिनि MDC बरंगना उमा शंकर देबरमा फायसक फायजाक चिनि बरंगना जॉइंट चेयरमैन रथिन्द्र जमातिया फायसक फायजाक चिनि स्पोक पर्सन CK जमातिया फायसक फायजाक चिनि TWF नि प्रेसिडेंट तंग और नि BC नि इंचार्ज तंग तेबो रिजनल कमिटी नि प्रेसिडेंट तंग ते चिनि YTF वारियर्स रो जतनो मैक्सिमम तंग तिनी टोटल 15 फैमिली 37 वोटर कताल के BJP याकारुई चिनि तिप्रा मथा पार्टी को जॉइनिंग खाइफेखा बरनो बिलाय के हामाया फर चिनि न खुङो फाइमेनि बागै चिनि चबानो चिनि बुबाग्रानि नाहर मंग वानसौ मंग बनो तेबो क्राक खे चबा खालिनायनि बागै चिनि अधिकार न मालायनायनि बागै बरक तिनि चिनि तिप्रा मथा पार्टी नि न खुङो फाइमेनि बागै बरनो बिलाय के हामाया फर फाइनाय सालो चिनि चबा तेबो क्राक नाय जों गोप्लायनाय हाय हनै आसा खायो बिलाय के हामबाय